बिटिसिआव गोदान राजखान्थि गोहो महराव एमसिएलए राकेश ब्रह्मनि आं दावखा। बाक्सानि मन'खायाव जोलुर रानो आरो जुबिन गार्गनि मुसुखा खाम्फा गायसंनायनि सानथांखि। गोदान राजखान्थि गोहोनि महराव बिटिसिनि एमसिएलए एबा इउपिपिएल नागारना राकेश ब्रह्मनि दैदेननायाव आं दावखा मुंनि दोलोनि गोख्रोंथि। गं 24 गामिनि जोलुर गेलेग्रा हान्जाफोरनो राननानै होयो जोलुर। बाक्सानि मुसलपुर साखाथि मन'खा मन्दिर फोथाराव दावखा फ्रेन्ड क्लाबनि बानजायनायाव दिनै गामिनि लाइमोन गेलेगिरिफोरनो एमसिएलए राकेश ब्रह्मआ गेलेग्रा मुवा जोलुर राननानै होयो। बे हाबाफारियानो लोगोसे थांनाय बिधान सभानि बिसायख'थि समाव रायजोनो खोथा होनाय बादि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रुंसारि जुबिन गार्गनि मुसुखा लुनायनि सायावबो जायगानि गौथुम आरो रायजो राजाफोरजों सावरायो आरो बिथाङा जुबिन गार्गनि मुसुखा लुनो एमसिएलए फान्डनिफ्राय 5 लाख आरो गावनि फारसेनिफ्राय 2 लाख रां होनो फोसावो। दावखा फ्रेन्ड क्लाबनि बागै फोरमायनानै बिथाङा फैबाय थानाय 2030 इंराजि मायथाइनि बिटिसिनि बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय बे फ्रेन्ड क्लाबनि जोहैनो राजखान्थि बिथांखिखौबो थियारि खालामबाय थानाय बाथ्राखौ फोरमायो। आरोबाव बिथाङा बिटिसिनि रांबावजा आरो आथिखाल बिटिसि हालामनि धोरोमनि सायावबो बिबुंथि खालामो। তালি মাৰি দিয়ক অলপ ডাঙৰকৈ। से मासनिफ्रायनो जोंनि काउरि आमिय काउरि माने दाउखानि जि मोनसे ग्रुप, बेवहा जोंनि वार्किं चेयारमेन दं कौशिक शर्मा, बिथाङा गोबां फुटबल रानगासिनो। आरो अफिसियेलि आङो गावनि बेक्तिगत खामानियाव बिराद बेस्थ' थानायखाय दिनैनि जि हाबाफारि, जोङो 25था जि माने क्लाबफोर दङ आरो रेभिनिउ वाइसआव जायफ्रा माने गेलेयो, बिथांमोननो जों दिनै फुटबल रानना होदों। आरो बेजोंहाय लोगोसे जोंहा मोनसे थांनाय बिधान सभा इलेकसनाव रायजोफोरनो मोनसे खोथा होनाय दंमोन जे जुबिन गार्गनि मोनसे मोजां मोनसे मुरथि मुसलपुरनि बे ओनसोलाव जों बानायनायनि खोथामोन। आरो दा बेखौनो दिनैहाय आमिय काउरिनि कर कमिटिनि मोनसे मिटिं रायजोफोरखौ लानानै बे मन'खा ओनसोलाव, बेवहाय दिनै बिर लासित सेनानि सम्पादकफोर दङ आरो फिसा जायफोर माने बे ओनसोलाव समाजारि रायजोनि खामानि मावग्रा बेक्तिफोर दङ, बिथांमोना बेयाव फैनानै बाहागो लाफैदों आरो होनदों जे आं 5 लाख थाखा जोंनि बिटिसिनि जि सरकारनि एमसिएलएनि फान्ड बेवहाय लागायगोन आरो गावनिफ्राय इन्डिभिजुवेलि 2 लाख फैसा होगोन। दावखाया बिटिसिनि जि रायजोफोर दङ, बिसोरो राकेशखौ दावखा होननानै सिनायो आरो हारसाफ्रासो खावरि होनो, असमियात।